pakistani TikTok star imsha rehman so बिथाङा माने सिस्टारा मा जादों गासिबो मोनथि जानांगौ जोंनि इन्डिया बारा मिथिनाय नङा मानो होनबा बिथाङा सासे पाकिस्तानी गार्ल माने टिकटक स्टार ना बेफोरबायदिनो टिकटकआव माने रिल्स बानायबाय थायो दा बिथाङा जोबोद खैफोदाव मानो होनोबा बिथांनि MMS भिडिअ भाइराल बेनिफ्राय फट' भाइराल गासै ससियेल मिडियायाव फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों गोबां भाइराल जागासिनो नाथाय जोंनि बर' नङा दे बियो आङो आपडेटखौ जास्ट लाना फैनाय जादों गोबाङा शेयार खालामनायनि थाखाय मोननैसो फुल स' गिबियावनो नोंथांमोनखौ आङो चेनेलाव बरायग्रोबाय आरो बिथांनि पिक्चारफोरखौ नायग्रोना ला ओमफ्राय आङो मोननैसो भिडिअ होनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जों नायलांग्रोनोसै पाकिस्तानी इमसा रहमाना माने बिथाङा ओरैबायदिमोन सानसे समायाव बिबो उन्दै लेभेलनिफ्रायनो भिडिअ बानाय माने गोदोरसिम सहैबायमोन सासे स्टार जाबायमोन आरोना टिकटकनि दा जोबोद गोरोन्थि होनना बुङोबा बिथाङा माने मानसिया हमदां हाया दे गावनि गोसोखौ माने कन्ट्रल खालामनो हायै जायो सानसे समायाव जेमान स्टारानो जाथों एबा सोरबा गेदेर उन्दैयानो जाथों गावनि गोसोआ मोनसे समायाव माने बेलेग सानखांनाय फैयो आरोना माने गाज्रि सोदोब सानखांनाय फैयो बेयाव मानसिया गावनि गोसोखौ हमथा हाबासो एबा कन्ट्रल हाबासो मानसिया मोजां जानो हायो एबा साक्सेस जानो हायो दा बेयाव हमथा हायाबा मानसिया ओरैबायदि गोजावलाङो आरो ओरैबायदि लासिसिं मोनसे मान सनमाननि माबा फैयो बेखौ नोंथांमोना मोजाङै सानना लाबानो जाबाय जानांगौ सोरनिबा लाइफआवबो बेफोरबायदि मोनसे घटना जाफेरदों एबा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुफेरदों दा इमसा रहमानाबो ओरैबायदिमोन सासे टिकटक स्टारमोन बिथाङाबो पाकिस्ताननि आरोना पाकिस्तानी गार्ल दा ओरैबायदि जोंहा बिथाङा मोनसे भाइराल ओंखारना लाबाय माने दा बेफोर भाइरालखौ सोर शेयार खालामोखो गावनि बयफ्रेन्डफोरानो जागोन खोमा नुवाखै आंबो भिडिअ सिडिअफोरखौ नाया नालाय माने फट'खौसो आं नुदों माने फेसबुकनि गेजेरजों आंबो बिनि माबाखौ इन्स्टाग्राम एबा माबायाव नायबाय थायोमोन माने मोजाङानो जायोमोन पाकिस्तानी स्टार जाबायमोन आरोना दा बिथाङा ओरैबायदि खालामना लाबाय गावनो स्टारनिफ्राय डाउन खालामना लाबाय आरोना गावनि लाइफखौ एबा गावनि स्टार जानायखौ दा बेफोरबायदिनो जायो गोसोआ हमथानो हायाबा जेमान स्टारानो जाथों गावनि गोसोआव मोनसे गाज्रि सानखांनाय फैयो बे सानखांनायनिफ्राय जुदि नोंथाङा कन्ट्रलखौ लाखिनो हायोबासो साक्सेस जाबाय आरो हायाबा नोंहा साक्सेस जानो हाया थिग बेबायदि जायो आरोना दा आं बेखौनो बुङो जोंहा गोबां मानसि दोङो बर'फोराबो एबा गुबुन हाखा बांगालानो जाथों एबा पाकिस्तानानो जाथों गासैनिबो साननाया मोजां नङा एबा गासैनि साननायाबो गाज्रि नङा दा बिनिफ्रायनो गावनि बिमा बिफानि मान सनमानखौबो खायफा मानसिया जायो आरो गावनि बिमा बिफानि मान सनमानखौबो लाखियो बेफोरबायदि 50%आ मोजां 50%आ गाज्रि थिग बेबायदि जायो दा नोंथाङा सासे स्टार हिसाबै बहुद गावनि प्राइभेट भिडिअखौ गावनि प्राइभेट फट'खौ गोबां माबा लाखिनो गोनां जायो बेफोरबायदि गाज्रि सोदोबा थायो गासिनाबो माने थाया नङा होमबाबो नोंथाङा सोरनिबा थगायनायाव फान्दाय जानाङा आरोना दा बेखौ इमसा रहमानखौ माने गावनि बयफ्रेन्डआनो फान्दायबाय गावनि बयफ्रेन्डआ सोर फान्दायखौ मिथिला आरोना दा हिसाबाव साननानै ला गावनि बयफ्रेन्डआनो फान्दायबाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ दा सोरबा बेफोरबायदि साननानै ला बेनिखायनो साइ सिन्थि गोसो थोनांगौ एबा मोजां मोननांगौ थिग बेबायदि जायो मानो होनबा नोंनि लाइफखौ सोर जागोन नोंनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआसो जागोन नोङो माबा मोनसे प्राइभेट गाज्रि खामानि मावदों बेखौ दा ससियेल मिडियायाव हेंगारनो लागाथ' दरखार गैयामोन दा गावनि बयफ्रेन्डआनो बेखौ फासायनानै ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि लाइफखौ इमसा रहमाननि लाइफखौ बरबाद खालामना होबाय गावनि बयफ्रेन्डआनो थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो बुंदो बर' सिख्लाफोरखौबो बे भिडिअखौ नायनानै बुजिना लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा आजिखालिनि जुगाव 100%नि भितराव 50%खौ फोथाय आरो 50%खौ नोंथांमोना फोथायनो नाङा बिमा बिफानि अनगायै नोंथांमोना सोरबा नोंनि आंगोबाबो आजिखालिनि जुगाव फोथायजाया थिग बेबायदि जायो आरोना मानो होनबा जोंहा गोबां सालागि मानसि ओंखारबाय गोबां टेलेन्टनि मानसि ओंखारबाय नोंखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बिथांमोना गासिबो मिथिखायो नोंनि उन खारफानाय मानसि दोङो सुथुरा नोंनि उन खारफानाय मानसि दोङो नोंसो नुवा नोंनि खाथि खाथि थाफानाय मानसि दोङो नों सुथुरा नों माबा मोनसे साक्सेस जानो थाखाय जौगानो थांनायखौ सुथुरा नोंखौ जोबोद माबा खालामनो डाउनाव खालामनो जोबोद नागिरो आरोना बेनिखायनो नोंथाङा साननांगोन जे आं साक्सेसखौ जानो थाखायबा आंनि गोसोखौ आं माबायदि हमथाना लानांगोन जे नोङो
सासे स्टार मानसिबा फेमास मानसिबा नोङो गावखौनो जोबोद गियारै लाखिनांगोन जे नोंनि माबा मोनसे फिसा दाय मावबानो प्राइभेट भिडिअ माबा फट'बानो नोंखौ सुथुरा गोबां खालामनो नाजागोन मानो होनबा नों सासे फेमास मानसि बेनिखायनो बेखौ नोंथांमोना गोसोआव ला सोरनिबा गोसोखौ रावबो बुजिलायनो मोना माने गावनि आंगोबाबो मालाबा समाव नोंखौ फासायनो हागौ बेनिखायनो गावनि गोसोखौ गुबुननि खोथाखौबो ला माने गावनि खोथाखौ माने 100% ला आरो गुबुननि खोथाखौ 50% ला आरोना बिदि नङा जे नोङो बिनिखौ 100% लानांगौ खोथाखौ आरो नोंनिखौ नोङो नोंनिखौनो लाबाय थानांगौ खोथाखौ बेफोरबायदिबो नङा गुबुननि खोथाखौ लानांगोन नाथाय निजानियाबो 100% थानांगौ आरोना टेलेन्टआ बेफोरबायदि जायो स' बेखिनिसै नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनो हादो आङो जेबो बुंला आरोना बेफोरबायदि आङो आपडेट लाना फैबाय थायो जायफोरा मोजां मोनदों चेनेलाव साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय आरो इमसा रेहमानखौ जाय सिनायोमोन कमेन्टआव खालामना फोरमायहरबानो जाबाय रियेल ना फेक बेनि भिडिअफोरा माने रियेलानो खोमा आरोना फेसबुकनि गेजेरजों गोबां एभेलेबेल भिडिअ ओंखारबाय होननानै माबा माबि शेयार खालामलाबायबाय दोङो बेफोरखौ नायनो दरकार गैया बाद दोन आरोना भिडिअखौ गावनि प्राइभेट फट'खौ गोबां माबा लाखिनो गोनां जायो बेफोरबायदि गाज्रि सोदोबा थायो गासिनाबो माने थाया नङा होमबाबो नोंथाङा सोरनिबा थगायनायाव फान्दाय जानाङा आरोना दा बेखौ इमसा रेहमानखौ माने गावनि बयफ्रेन्डआनो फान्दायबाय गावनि बयफ्रेन्डआ सोर फान्दायखौ मिथिला आरोना दा हिसाबाव साननानै ला गावनि बयफ्रेन्डआनो फान्दायबाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ दा सोरबा बेफोरबायदि साननानै ला बेनिखायनो साइ सिन्थि गोसो थोनांगौ एबा मोजां मोननांगौ थिग बेबायदि जायो मानो होनबा नोंनि लाइफखौ सोर जागोन नोंनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआसो जागोन नोङो माबा मोनसे प्राइभेट गाज्रि खामानि मावदों बेखौ दा ससियेल मिडियायाव हेंगारनो लागाथ' दरकार गैयामोन दा गावनि बयफ्रेन्डआनो बेखौ फासायनानै ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि लाइफखौ इमसा रेहमाननि लाइफखौ बरबाद खालामना होबाय गावनि बयफ्रेन्डआनो थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो बुंदो बर' सिख्लाफोरखौबो बे भिडिअखौ नायनानै बुजिना लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा आजिखालिनि जुगाव 100%नि भितराव 50%खौ फोथाय आरो 50%खौ नोंथांमोना फोथायनो नाङा बिमा बिफानि अनगायै नोंथांमोना सोरबा नोंनि आंगोबाबो आजिखालिनि जुगाव फोथायजाया थिग बेबायदि जायो आरोना मानो होनबा जोंहा गोबां सालागि मानसि ओंखारबाय गोबां टेलेन्टनि मानसि ओंखारबाय नोंखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बिथांमोना गासिबो मिथिखायो नोंनि उन उन खारफानाय मानसि दोङो सुथुरा नोंनि उन उन खारफानाय मानसि दोङो नोंसो नुवा नोंनि खाथि खाथि थाफानाय मानसि दोङो नों सुथुरा नों माबा मोनसे साक्सेस जानो थाखाय जौगानो थांनायखौ सुथुरा नोंखौ जोबोद माबा खालामनो डाउनाव खालामनो जोबोद नागिरो आरोना बेनिखायनो नोंथाङा साननांगोन जे आं साक्सेसखौ जानो थाखायबा आंनि गोसोखौ आं माबायदि हमथाना लानांगोन जे नोङो सासे स्टार मानसिबा फेमास मानसिबा नोङो गावखौनो जोबोद गियारै लाखिनांगोन जे नोंनि माबा मोनसे फिसा दाय मावबानो प्राइभेट भिडिअ माबा फट'बानो नोंखौ सुथुरा गोबां खालामनो नाजागोन मानो होनबा नों सासे फेमास मानसि बेनिखायनो बेखौ नोंथांमोना गोसोआव ला सोरनिबा गोसोखौ रावबो बुजि दे बाय बाय